हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपडेट्स भिडिअ लानानै। ओमफ्राय लोगोफोर बे आपडेट्सआ मा जागोन नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। लोगोफोर गिबि आपडेट्सआव दं जोंहा लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय सल'बाथा शर्ट बड' मुभिनि पार्ट 1खौहाय जाय जक्स इउनिभार्स इउटुब चेनेला आपल'ड खालामबाय लोगोफोर। नोंथांमोना जाय नायाखै नोंथांमोना जाय जक्स इउनिभार्स इउटुब चेनेलावहाय थांना नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना सल'बाथा शर्ट बड' मुभिनि पार्ट 1खौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय आरो सोर नायखांखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नायना माबायदि मोनदों। आरो नोंथांमोना सोर सल'बाथा शर्ट बड' मुभिनि पार्ट 2खौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। आसा खालामो जाय जक्स इउनिभार्स इउटुब चेनेला सल'बाथा शर्ट बड' मुभिनि पार्ट 2खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांनि गोदान मोनसे शर्ट मुभि फैनो थांगासिनो। लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांनि गोदानै फैनो गोनां शर्ट मुभिनि टाइटेलानो जाहैबाय आइ'न ONNAI, जेराव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन हेलिना दैमारि बिथांखौ। आरो बे गोदानै फैनो गोनां शर्ट फिल्मखौ डाइरेक्ट खालामगोन बिशाल सर्गयारि बिथां। DOPखौ खालामदों चिरन्जीत रामसियारि बिथां। आरो बे गोदानै फैनो गोनां शर्ट फिल्मनि प्रडिउसारा जाहैबाय अभिमान्यु हाजरिका बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर हेलिना दैमारि बिथांनि गोदानै फैनो गोनां बे शर्ट फिल्म आइ'न ONNAIखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। लोगोफोर दिनैनि मोननैसो शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।